दे आखाइयाव हमथा हरदो आखाइयाव लास्ट स्टेप गाखोखादो नोङो दासो बोरिगानो मोनबायलै रनिखौ बासायनो हाबाय दे थेंक इउ दे ब्र आंखौ बासायनायनि थाखाय मादै बे बोरायखौ सिथाराखै आङो माब्रैबा बुंसै बाथ्राफोरखौ बे जोंनाव थासिगोन नामा बेनि बाथ्राफोरखौ खोनासंनाङा नोङो बे बोरायखौ एसेबो सैथाराखै आङो नायनोनो बासिदों आं बे बोरायखौ मानो थानो होनाय मादै बिखौ सोर जायो आरो मादै बियो आगोलाय माथो खेबसेबो फैयामोननो सोर मादै बे बोराया मा बुंनो बेबायदिनोसै आरो आलासि जाथाराबाबो बेबायदिनो सिनायलायनायमोन माथो खालायबावनो आंगो खोथाफोरानो गाजा गाजाथार बोराया साहा लोंबावलाया कफिसो नांबावगोनो मालाय दानि आंनि सिगाङाव बुंदों कफि लाना फै गिलासे इदि बुंलायो बेखौथ' आं सानबेसे थागोन मादै बे बोराया जोंहानियावनो थासिगोन नामा मादै बेयावनो थासिगोन थानायानोथ' जादों र' दिनै साननैसो सहायनानै थाथारनांसिगोन आरो सानबेसे थायोबा जि बुङो बेखौनो खालायबानो जाबाय माखौबा जि बुङो बेखौनो खालायगोन आं बेहासो महाराजानो मायबा दिंदांदां सैथारा आं बिदि मानसिफोरखौ दुगा मारारा बे बोरायखौ सुखुवाबाबो सहायनो गोनां जादों बे बोरायखौ बे हारामजादाखौ ए ब्र बापरे थेंकिउलै ब्र नोंखौ थेंकिउ होनबाबो थेंकिउआ खमानो जागोन नों गैयाब्ला आङो गोजौआवसो थांसिगौमोनलै ब्र दिनै गोजौआव थांथारसिगौमोन आं दिनै दे जायो दे आंथ' नोंखौ बासायबायानो नाथाय आंनि लोगोसे बै सैमाया कुथुआ बेबो नोंखौ बासायदों औलै औ बे अबाव थांखोबा बे सैमाया अबाव थांखोथाय बेनोथ' अबाव थांखोथाय सैमाया बे सैमा फिसाया बे सैमाया कुथुआ अबाव लोगो मोननायमोन औ लोगो मोननाय माने बै लामानि बै मोनसे साइडखिं लोगो मोनदों बियो बेनिफ्राय आंखौ सोंबाय थादों माने ओजोंबो क'क्राझाराव थारमाने मेन टाउनाव दै जादों नालाय आंबो न'आव थांनो फैदों माने न'आव थांनो नागिरदों नालाय ओमफ्राय लामाया गाज्रिखाय दै जाजोबनायखाय ब्लक जानायखाय आङो सर्टकाट नागिरना बिथिं फैदोंमोन बा मानिनांगोन दे आरो बापरे खाफाला मोजां मार आंना नङाबाथ' आं दिनै थैथारसिगौमोनलै दैयाथ' बुंथारसिगौमोन आङोथ' सानस्रिनो रोंखाया आरो आं गिनानैनो प्रेसार आंना हाइ जाजोब्बायमोन गिनानैनो थैगौमोन आं आरो बे सैमायाबो बासायनाय बायदि जाबाय दे आंखौ नङाबाथ' आरो रावबो मानसियानो फैया बिथिं बे सैमाया नोंखौ लिंनायखायसो नङाबाथ' नोंबोथ' फैनाय नङामोन ओहो आं फैनाय नङामोन बिथिं थेवबो दे ब्र नों गैयाबा आं खिन्थु बासिनाय नङामोन नोंनो आसोल भगबाना आंनि थाखाय नों आंनि थाखाय दिनैनिफ्राय भगबानसोलै भगबाननि गोदान महरसो नोङो मानोना नोंसो आंनि जिउखौ बासायबाय नङाबाथ' सोरगोआव ना पातालावसो अबावबा थांसिगौमोन थैथारसिगौमोन आं दिनै नोंनि बे मददखौ आं थैजासिम बावनो हानाय नङा दे बेनिफ्राय नों बेयाव माबायदि सफैखो बे हाखराव नों माबायदि गोग्लैखो बे जायगायाव मानो फैखो नोङो मानो फैनाय मा बुंनोलै ब्र लड़की का चक्कर है बाबू भैया लड़की का चक्कर लड़की का चक्कर औलै मा बुंनो ब्र सिख्लानि थाखायनो बेबायदि जाबाय फंसे खोथा बुंगोन दे ब्र मोजां मोननोबा खिन्थु कारेक्ट मोजां सिख्लाखौसो मोजां मोन दे नोङाबा गाबुरगोन औलै बेनोथ' गोबां गोलाव स्ट'रि दंलै ब्र आं थारमाने जायखौ मोजां मोनो बिबो सिख्लाया मा बुंनो बुजि मोननाय नङालै नोङो बिराद गोलाव स्ट'रि सोर सिख्लानि थाखाय रनिया बेबायदि जाखो मा बुंनो बिराद दुखुनांथाव खोथा आं जेरैबायदि फोथायखेबस' खालायजादों बेबायदि रावबो खालायजायाखै खोमा आंनि निजेनि न'नि मानसियानो आंखौ फोथायखेबस' खालायदों न'नि मानसि जोंफोरखौ बुंदों नामा बियो फंबाय माब्लाबा बेबायदिनो जायो मानसिनि जिउआव गाज्रि सम फैयो नाथाय मोजां समाबो फैगोन बे हालाखौ मायबा नङा मायबा मोनसे जुगार खालायथारनांसिगोन बे आंनि न'आव थानाय माने खैफोद आंनि न'आव आंनि न' खाथियाव बिरथिंलाबायनाय खाथि खाला गिदिंलाबायनाय बियो सासे खैफोदसो बियो सासे खैफोदनि जमसो बियो जेब्लासिम जोंफोरनि न'आव थायो आंनि न'आव थायो आंनि न'आ सुख सान्तियाव थानाय नङा बियो आंनि न'खरखौ धंस खालायजोबगोन आं मोनथिगौ बियो माबायदि मानसि बिखौ आं बे न'आव थानो होनो हाया बिखौ मायबा मोनसे जुगार खालायथारनांसिगोन बिखौ नङाबा बे पापि मानसिया आंनि न'खौ धंस बानायनायाव आंनि न'खरखौ धंस बानायनायाव बारा गोबाव नाङा मा खालायनो आं बे हालाखौ बिथ' आखाइजों आखाइ ओरैनो हेबनानै थानाय नङा आरो बे हालाखौ आंनि न'आव सानैसो थानो होदों आं मानोना रनिया गोमानानै दङ बे रनि गोमानायाव बिनि आखाइ जानोबो हानाय होननानै बिखौ नायनो थाखाय मा खालायो सोरजों रायलायो मा मायो मा खालायो बे सानाव बेफोरनि थाखायसो आं बिखौ थानो होदों
मानोना दाबो आङो हालानिसिम सेक दङ फोथायाखै आं बिखौ नाथाय दा आं बे हालाखौ जोंफोरनि न'आव थानो होनो हाया बेबो मोनसे खोथा जा साननैसोल' बिनि उनाव आं बिखौ माबा मोनसे खालायथारनांगोन नङाब्ला जों मानसि जाना थानाय नङा आरो बियो मायबा मोजां साननानै फैखायाखै बियो गाज्रि साननानैसो फैखादों बियो रितु नों जुदि नोंनि न'खरखौ बासायनो लुगैदों नों हालाखौ मायबा नङा मायबा मोनसे खालायथारनांगोन खोमानांगोन नोङो हालाखौ औ हालाखौ मायबा मोनसे खालायनांगोन आं जुगार लागायनांसिगोन आं बिखौ नाथाय मा खालायनो आं बिखौ पुलिसनिखौथ' आं दा हेफाजाब लानो हाया पुलिसनियाव थांबा बियो डाइरेक्ट मायबा मोनसे बुंखागोन कलिताजों रायज्लायहरनि र' आङो मा खालायनो हायो बिजों आंहा बेयाव थानाया एसे गोबाव जाबाबो आं बे लकेलनि मानसिफोरखौ मोजाङै सिनाया मोनथिया बे कलितानि हेफाजाब लाथारनांसिगोन आङो हेफाजाब लानानै बे हालाखौ माबा मोनसे खालायथारनांसिगोन आङो मानोना जुदि आं सिगां एटेक खालायग्रोआ आं बिखौ सिगांनो मायबा खालायग्रोआ बियो आंनि न'खरखौ आंनि फेमिलिखौ खालायगोन बिनिखायनो बियो मायबा खालायनायनि सिगांनो आंनो बिखौ खालायनांगोन दे आंबो मा बुंफ्लांबाय थादों ब्रनिया अबाव न'आ अबेनि क'क्राझारनिथ' नङा नोङो मा बुंनो रनि नोंनि गामि नङा बे जोंफोर सानैनिनो गामिनि मुङा नालापारा ओइ ब्र मा सानहाबखौ अबेनि नोङो माबा दे नालापारा खोनादों नोङो आगोल नालापारा गामिनि मुंखौ नालापारा खोनायाखै दे दा ब्र नोंखौ दा आंखौ बासायनायनि थाखाय मा होनो दा आङो माबोरै थेंकिउ होनो आं दा साहाखौनो दखानाव खाबसे लोंहैनोसै नामा पकेटाव फैसाबो गैयालै ब्र दैट आंथ' नोंजोंनो लोगोसे थाफानो लुबैखायोमोन रनि नों आंनि फंबाय हैद फैसा नांलायाथ' क'क्राझारसिमथ' आंना सिनायनाय मेरला दखान दं थौ ब्र है फंबाय मा फैसा नांलायगौ आंनाव दंना थौ बेनिफ्राय आंसो सोङासै फंबाया बे जायगानिनो ना औ आं बेनिनो क'क्राझार टाउनावनो थायो इसिबां समनिफ्राय आं आंनि फंबायजों रायज्लायनो लुगैयोमोन माथो होनो लुगैयोमोन दिनैसो मोनबाय नाथाय आं आंनि गावनि गुबै सिनायथिखौ होनो हायाखै गुबुन मानसि जानानैसो बिजों रायज्लायनो गोनां जादों मानोना जुदि आं बुङो आं बिनि बिदासो होननानै आं गुथालसो होननानै बियो आंखौ सैखानाय नङा माथो होआलासिनो रागा जोंनो थांफिनगोन रनिया जोंफोरखौ मेगन थाइसेजोंबो नायनो हाखाया खर'सो गिदिंसोदों आं रनि मा जाखौ रनि बिराद खर' गिदिंदों आं मेगनफोरखौ नुवा मोनजोबदों थाबायनोनो हाला आं बोलो मोनाखै खर' गिदिंसोदों आंना दुरबल मोनजोबदों आं दुरबल मोनगोनथ' र' नों सानबेसे दंमोन बे हाखराव सानबेसे जाखो नों बे हाखराव गोग्लैना थानाया जाबाय दिनै सानब्रै सानबायानो जाबाय खोमा थौ रनि नोंखौ हस्पिटालाव लानानै थांनि आं थौ आं हमथादों लासै नोंखौ हस्पिटालाव लांथारनांगोन नों उइकथार जादों नाङा ब्र नाङा हस्पिटाल नाङा आं खालि उइक जादों मोनजाबानो मोजां जागोन खालि आंखौ हटेल सिं रेस्टुरेन्टफोराव अबावबा जानाय जायगायाव लानानै आं नोंनो उनाव फैसाफोरखौ दिहुनना होगोन दे आंनाव दा गरसे फैसा गैया होमब्लालाय हटेलावनो आं हमथागोन लासै बै ससेखौ बारबानो गारि मोनगोन बैनिफ्राय ना बे हालाखौ मुलि होनानै बुथारना दोननायासो हामगोन हालानि खोथाफोरखौ बयनिबो सिगाङाव स्प्रेड खालायस्लाय आङो बिखौनो बुथारना दोननाया हामगोन नामा न'आवनो मानोना जुदि आं सोरबा मानसिफोरनि सिगाङावबो हालानि खोथा बुङो कलितानि सिगाङावनो बुंबा सोरबा बेबायदि मानसिजों माबा माबि खालायग्राफोरनि सिगाङावबो जुदि बुङोबो बिसोरथ' आंनि बागै मोनथिगोन सानसे समाव जुदि माबा प्रब्लेम जायो हालाखौ माबा खालायनायनि आं सानदोंमोन सोरबा मालाय मानसिनि आखायाव बिखौ बुजा होनोबा माबा मोनसे खालायहोनो होननानै नाथाय बेबायदि खालायब्ला आरो उनाव मोनथिगोनसै नामा पुलिसनि नोजोरफोरावसो फैगोन नामा आं आंनि न'खरनि खोथायाव न'खरनि फेमिलि मेटाराव आं रावखौबो लाबोला नामा मानोना थार्ड पार्सना फैब्लाथाय बेसेबा प्रब्लेमेटिक जायो आंनो बुथारना दोनसै नामा हालानि ओंखाम बा कफियाव माबा माबि होनानै मुलि होनानै बिखौ बुथारना दोनसै नामा पयजन होनानै आरो हालाया थैना थाब्लाबो रावबो मोनथिखानाय नङा बिहा उन सिगांथ' रावबो गैखाया बेबायदि खालायनो हामसिगोन नामा बिखौ पयजन होनानै बुथारना दोनसै नामा बेनो मोनसे इजि लामा मोनदों आं हालानिफ्राय बारग'नायनि बिनि हालानि खिबुनिफ्राय फिटकारा मोननायनि बेबायदिनो खालायनाया मोजां जासिगोन खोमा बिनि जाग्रायाव पयजन होना दोनसै बिनिफ्राय थैना थादोंसै बियो नाथाय दा आं पयजनखौ अबाव मोननो
आरो आं पयजन होनायनि सिगां बारहुंखा आरो पद्माखौ बे न'खरनिफ्राय गोजानाव दोनहरनांगोन मानोना बिसोरनि मेगन सिगाङाव आं बेफोरखौ खालायनो हानाय नङा पद्मा आरो बारहुंखानि सिगाङाव बेफोरखौ खालायनो हानाय नङा आङो बिसोरनि आन्दावसो खालायनांगोन आरो बिसोरनि सिगाङावबोथ' आं थार बाथ्राखौ खोन्थाखायाखै ओरैनो सिनायनाय आलासि होननानैसो बुंदों जेबो बाहागि जाया होनना बुंखादों बेनो मोनसे थोंजों इजि लामा बेखौनो खालायसिगोन आंनि फिसाज्लाफोरखौ आरो आंनि न'खरखौ आंनि धोन सम्पति आंनि बिफाया बानायनाय एसेबां खस्थ'यै बानायना गालांनाय धोन सम्पति आंनि खस्थ'यै जोनोम होनाय खस्थ'यै फेदेरनाय फिसाज्लाफोरखौ बे आंनिफ्राय गोजान खालायनो नागिरदों बेनिख्रुइ मोजां आरो इजि लामा गैला बिखौ बेबायदिनो खालायगोन आं बिस होनानै बुथारना दोनसिगोन आंनि फिसाज्ला सानैखौ आंनिफ्राय गोजान खालायग्रा नों हाला नोंखौनो गोजान खालायसिगोन आं बे संसारनिफ्राय